फैबाय आंजों आबिर फैजानो मोजाङै गुफुर सिनुरायजों नुवाखै मानसिखौ गोसोआव दं गोसोआव दं आं बावबाय आङो 9 बोसोर खुलुमबाय सनाफोर आंनि जोबान ब्लग इउटिउबआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय सबायमा जेव जेव भगवान महर लानानै सनाफोर दामुगै बेनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोर नायलांबानो जाबाय हानायमानि आङो इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन आरोना सनाफोर बेनिफ्राय दिनै हलि स' आं नोंथांमोननिसिम उइस खालामहरबाय हेपि हलि अल अफ इउ गाइस बारा इंराजि रोङाहाय इंराजि सोदोलाय जों अपमाननो बेनिफ्राय जोंहाथ' मा होनो स्कुटि बोरायसै नालाय बायनो जाब्लायबाय आरोना जोङो थांनो ओंखारलायबाय बिथांनि जन्म जायगासिम आरोना सोनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला नै स्रां स्रां क'क्राझारनिफ्राय जोङो ओंखारबाय आरोखि हलि नालाय आरो माथोबाव आरोना सोनाफोर जोंहाबो नै लानोसै एसे गथ' गथाय फुरथि ओमफ्राय बिथांजों आङो लं ड्राइभआव थांनो मोने ओरैबादि गोबाव जाबाय होननानै बुंजायो माने फिसाजो जानायनिफ्रायनो खनसे ना खननैल' आङो गाखोनो मोनबाय आरोना बेबायदि न'आव थांनायाव गावसोर बिफा फिसा स्कुटि थांबाबो आंहा विंगारमोन आरोना सोनाफोर स' दिनै बोथोराबो सान्दुं नालाय स' थांनानै फैनोसै थाबथां थुबथां फैफिनगोन होननानै जोङो माने स्रां स्रां ओंखारबोबाय आरोना सोनाफोर ओइ फैस्लाबोनि हब्रालाबायनाय फाइनालि सोनाफोर मोनफैलायबाय जों दायनो बिथांनि फेसनि ग्ल'खौ न'आव मोनफैबाय होनबाथाय मालाय फेसआनो नै आलदा लुक्स जाखायो भाबि मोजांसो लाइटबोबाय सर'बा लामायानो नै बिगुमै बिबोनांसो गाखोनो मोजां थै नाय रायजोफोर नाय हाजेव हाजेव मोनफैलायबाय गोबाय देरायाव ओम नमः शिवाय आइदै होल्लां होथां जाबोजोब्बाय बिमा फिसा जोंनि अबस्था बिमा फिसा होल्लां होथां उफ जाया जाया हेपि हलि Ama, apa ya pun happy holi. Nani? Ini, kele. Iya mama. Iya, iya. Yesana. Mela बोसोरसे हलि मोनबाय ना नानि आगोलाव नायदो फास नङालै थांनाय बोसोराव मोनदों गेलेयाखै जों दा हलिया बोसोरब्रै जाबाय फा 9 बोसोर सिगाङाव खनसेल' फोनजानो मोनदों आङो ओमफ्राय खुनु बेला हलियाव फैफेराखै बियो 9 बोसोरनि उनाव दिनै हलिया खननै गेलेनो मोनबाय हाबानि उनाव आरोना बिथांजोंहाय बै खनसेनिया मा जाखो राजा उन्दैमोन राजा 2 मासल जादोंमोन ना 2 मासल जानायाव आंथ' गावखौ फोननो मोनाखै खुनुरुखुम गाव आंखौ फोनदों आरोखि ओमफ्राय ओरैनो ओमफ्राय बे खनसे फोनजानो मोननाय ओमफ्राय दा दिनै खनसे बास गैला ओमफ्राय बैसिनिजाय माखौ फोनखांबाय जोङो ओमफ्राय मालाय एसे न'नि साइडआव मालाय हलि एसे मालाय कालार होगासिनो दं आरोना इमसनेल जालायो आरोना सोनाफोर बिदि मोनसे टिउहाराव मोनफ्लाङोबा आरोना ग्रोब जाफ्लाङोबा ओमफ्राय जों न'आव मा नायनो होननानै खारबोथारदों आरोना माने गैया हलिनिसो फैथ'दों ओरैनो सानथामल' होनजायो गाबोननो थांफिनगोन दिनै हलि माने दिनै समबारनि हलि ओमफ्राय गाबोननो थांफिनगोन आरोना मोनायाव थाङोना माने बेसेबां खयथाजों थाङो आं मिन्थिथ'ला ओमफ्राय न'आव खारबोथारबाय आरोना आंबो फैफाथारबाय माया ओमफ्राय मालाय दहाय फुङाव जों फैयावनो थाखुना बावखांखाबाय जाहैदों ओमफ्राय नै मालाय न'आव बिदि एसे रंगलि आरोना बिदि खालामगासिनो दं आरो दा रायजोफोरखौ एसे भिडिअ सामिल खालामनो लेंहरदों आङो र' फैगौ फारिहाय फैदो नै गाबगुफुगुसो जोंना मेंख'आसो मोजां दा हलियावलाय हलियाव मेकआप मेंख'आ जाबाय फैदो बिसोरखौ केमेरा लायै आंना फेमा दुंलाजोबगोन फैदो बोरो बिबियालाय माया गोसोआव दं खन'आ बिसिबां बोसोरनि उनाव हलि गेलेनो मोनफिनदों गोसोआव दं आं बावबाय आङो 9 बोसोर फुरा एकदम 9 बोसोर उनाव इसान गोरलैयाव खनसेल' फोनजानो मोनदों ओमफ्राय दिनै आरोना ज' गेलेनो मोननानै मोजां मोनबाय आरोखि र'
ओमफ्राय मा होनो एसे न'आवथ' एसे गेलेबायानो ओमफ्राय इसिनि बाहागि आयंमोनाव एसे थांसै आरोना जोङो नै नुवाखै न'आव फैबाय नालाय आंखौ एकदम बेसेबांबा खिथुमोनाव गालाङो ओरैबायदि माने आयदै आफा इसोर बिराद खुसि नों खुसि नङा ओइ नंगौना नङा मोजां खिथाखा गाइसनो मोजां खिथा गाइसमोननो मा होनो हलि गेलेनो लुगैथारनानै फैदोंलायनो गावहा ओंखायनो बेसा सानथामल' सुटि मोनबाबो फैदों आरोना माने होनबाय थाखानायमोन शिबरात्रियाथ' हाबानि उनाव खनसेल' दाखालै ओमफ्राय नै दा हलिया खननै जाबाय आरो आं माने खुसिनि समावसो मानसिखौ बांसिन गोसोखाङो आरोना ओमफ्राय दुखुनि समावथ' बादहो आंनो हाखायो गोराखा होननानै आंना बेबादि साननाय आरोना सनाफोर मेंबाय आं फख्रियालजों आयौ ओरै देखायनो आङो नायदो ओमफ्राय फिसालाया बिदाजों माबा हलि गेलेनो होननानै फैनाया इसोर किरन गोथौ दा जाबायथिं बाबा थांनाङा सोर नायगोन ओमफ्राय नोंखौ गैला बियो गगा मोनसिगोन फख्रियाथ' गोथौआ नङामोन गाहायानो खिन्थु आरोखि गगा मोनसिगोन ओमफ्राय इयो आरो नोंबो दंबावो बेबो गामिनि हलिथ' गेलेयाखै मानसिफ्रा खिन्थु बिदिसो अबस्था आरोना इसोर थाब गाखोदे बाबा एसे बुरै देरसिन दुइसिन एसे एनै फोथा सोथा फोननानै फैजोबबाय फैद' सना नन्दिमोननि मामिमोनखौ बाबामोनखौ मादैमोनखौ बिजावजालिफोरखौ बेवाइफोरखौ बिहामजो जानायफोरखौ एसे गिदिंस्रांनानै फैबाय आरोना हादामसालाय आदाम सासे दंबावो न' खाथिना आंना गोदोनि आंखौ एकदम सुखु दुखु हेल्प खालामग्राया बेखौथ' मोना नालाय मा होनो राजाखौ जन्म जाबा हस्पिटालाव लांग्रा आदा दङ बेवहाय बेखौ एसे लागायनानै फैनोसैलाय गावहा दा ओमफ्राय दुरबलथार गाबो हस्पिटालाइस जाखांबाय नालाय ओमफ्राय आंबो नेहैखांबाय आरो फाला बदल होननानै स' बिथांखौ दा एसे फोननानै फैनोसै दाख्लै मोनसे भिडिअ आं होदों बिजावजालि होननानै बेनिफ्राय थांसै लागायाव ओमफ्राय बिसिनि आदाखौ आरोना मोजां हौवा मोनथों एकदम साननायफ्रा जाफुंसारथों मोना वा बिदिसो बोरै नांगौ दा सिख्ला मानसिखौ नाङा दुगैदो नोंहालाय फोथा फोननो सिख्ला मानसिखौलाय माथो बोर होबावनो नङा होमबा गथ'फोरबा लेखा गोरों जाथों साख्रि मोजां मोनथों सिख्ला देरखायो नालाय आरो माथोबाव आयौ फैजाबोला मोजां हौवा मोनथों होनाबा माथोबाव मालाय बिफोरखौबो फोनगोन फोना हो दाफबना हो बेखौ एसे जि गोबावजों दिनै एसे गेलेनो मोनदों मोजां बासिबा होनो रोङा बेयो आंखौथ' जेबो सानफ्रामबो हाथियार दैग्रा मानसियालाय माथो गोसोआव थाबावनो मा बुंनांगौ मा मानांगौ ओमफ्राय हलिनि नामै सनाफोरनै आं नङा दे ओमफ्राय मालाय फिसालायासो हायखांथिनदों आंखौ एसे आरोना बेनो ओमफ्राय जेबो गैया नालाय बे काप फिसानि खावसेयानो जायो आरोना ओमफ्राय दिनै समबार नालाय ओंख्रियाबो जोंना बिदिनो लाव आलु ओमफ्राय दाउ फेन्दा आलु एवनाय पापरसो आरोना जेबो गैया ओमफ्राय नै फारसेथिं साथाम मानसिया दा बुंसै थाथोंसै एसे जों मामा रामबार जानानै लागोनसै आरोना बिसोर आसलि हलि पिपि आसलि हलि जाखांनानै रेस्ट लाग्रा जायगाया नै जोंना बेयावसो आरो जि सान्थि आरो गाव दाख्लै बानायलांनाया दाख्लै उन्दुलांनो मोनासै ना नोङो दाख्लै उन्दुनो मोनासै दिनै एकदम उन्दुनो फैथारबाय आरोना बियो गय जायाखै आंजों आबिर फैजानो मोननानै गुफुर सिनुरायदों नुवाखै मानसिखौ हलि गेलेनो मोनबाय मोजां मोनबाय बिदि गेलेबाय थानाय जायाना हलिफोरखौ आजिखालि आरो गोलाव खालामला आरोना दा बेलासियावनो थांफिनगोन बिथाङा गाबोन थांगोन नालाय बिथांखौ आं फोसाबनोसै हनै लाजाला बाबानो नै बिफा नागिरदों बाबा गोजौआव बिफाखौ सानदो आयौ गैला थिंख्लाब मामा नानि नुदों मालाय बिफानोसो आंखौ नायफिना आयै हेपि हलि होनदो हेपि हलि
ओमफ्राय स्नाफोर भिडिअखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो हलि गेलेखांबाय जोब्बाय न'आव फैनानै हलि गेलेफैबाय बाबा सारबाय थानांला आं दिगदार मोनगासिनो दङ आं दहाय फुङावसो खर' लोबै मायै फैदों गावहाथ' फख्रियाव दुगैदों ना अमा बायदि दुगैदोंथाय हाब्रु फुल्ला फुल्लि जानानै फैनायसो अमा खिसो दुगैदोंना अमा खियावसो ओमफ्राय सोर हलि गेलेखो खिथाहरदो आंनो कमेन्टआवहाय गोदोनि बायदि हलि गोदोनि बायदि आबिर खेला गेलेनाय बहाथो जाबावनो जोंथ' गोदो ओरैबादि माने हाथायसो फुग्राखामोन आरोना लोगोफोर हाथाय फुनायसो जोंना एकदम बै थेमानि रंखौसो गेलेयोमोन आरोना जोङो थिं रं आबिर माबा माबिफोरखौहाय जोंनि समानो आलदा जुदा इन्टारेस्टिं खामोन आरोना मबाइल थबाइल गैयामोन ना जोंनि समावथ' बांसिन गैयामोन ना जोंनि समावहाय स' जों बेफोरखौ फुरा गोसो होनानै गेलेयोमोन आरो दा नायदो एसे आबिर फोनबाय बेखौनो जि भिडिअ ओमफ्राय फटकसो लालाबाय थाबाय गोदोना फटक भिडिअ जेबो गैयाना फुरा गोसो होनानै गेलेसारनायमोन आरोना मा होनो दरजा बारलायनानै फोनहैग्रासोमोन आरोना जोंखौबो होसोबोयोमोन दरजा बारलायनानै होसोबोयोमोन जोंखौबो दरजा फांथेनानै थायो सोरबा बाख्रि आगान मानि हाबनानै थानाय आरो सोरबा हिन्जाव गोदान लाबो गोदानबा बिखौबो जबरदस्ति हमख्रब संख्रब फोनहैनाय एकदम फुरा इन्टारेस्टिं खालामनानै गेलेयोमोन आरोना हाबा जागोदानावथ' आंहा खनसेल' मोनखादों नालाय बिनिफ्राय हाबा जानायनि उननिफ्राय खनसेल' मोनखादों नालाय ओमफ्राय बिबोनांफोर ओरैनो फोनफैयोमोन आरो खुलुमनानै थाङोमोन आशिर्बाद लानानै थाङोमोन बेफोरबो ओमफ्राय उनाव फोथि जालांजोब्बाय सोर गेलेबाय थाबावोना स' बेजों लोगोसे दा भिडिअखौबो दोनथ'नोसै माथो होनबाय थानो नङा होमबा बांद्राय गोलावबा नोंथांमोनाबो नायनो बागोन आरोना आंहा खिन्थु हेपि हलि बिराद हेपि आरोना नोंलाय खिथादो नोंबो हेपि हलि होनहरदो एसे हेपि हलि ओमफ्राय सोरबा सार जी को भी कुछ बोलने दो होनलायदोंमोन आरोना कमेन्टआव आं मिन्थिया ओमफ्राय आं गावनावबो सोंलायबाय आरो नों बेखौ सिनायो नामा होननानै मिन्थिया बर'ना हारसामोन माने नामा बारा बिदि क्लियार लिरनाय नङामोन आरोना आं सिनाया गावबो सिनाया आंबो सिनाया तो तुम्हारे सार जी थोड़ा कम ही बात करते हैं मैं एनिवे सोनाफोर दोनथ'नोसै भिडिअखौहाय थेंक इउ सो माच